फ्यूचार बे भेरगाव टाउनखौ फेहेरनो मोजां खालामनो थाखाय मोनसे मडेल मोनसे टाउन खालामनो थाखाय जोङो नैबे ड्रेनेजनि जि बेबस्था खालामगासिनो दङ बेवहा माखासे मानसिफोरनि जिथु हा हु बेनिफ्राय आबसु अफिसनिबो हा बिथांमोना जोंनो हगारना होनो गोनां जादों जों सानदों बिथांमोननो आंनिफ्राय साबायखर बावनाय जादों मानो होनोब्ला बिथांमोना बृहत्तर बे इयुन जोलैनि थाखाय आरो भेरगाव टाउनखौ मोजां खालामनो थाखाय भबिष्यत मोनसे मडेल टाउन बानायनो थाखाय बिथांमोना जि सेक्रिफाइस खालामदों बा जि बिहोमा हरदों बिनि थाखाय बिथांमोननो रोजा रोजा साबायखर बावनाय थादों आरो बे भेरगाव ओनसोलनि गासैबो बिदि सहजुग खालामबा जोङो गोजोननाय मोनगोन आरो बिदिनो माखासे दा नैबे स्टार्ट खालामदों जों आनसलिक एबसु भेरगाव आनसलिक एबसुनि हाखौ बिथांमोना हगारना होनो गोनां जाबाय मथा मथि बिथांमोननि जिथु फ्रन्ट साइड बेखौ सेफायनो गोनां जादों बिनि थाखाय बिसोरो खुनु आपत्ति गैया बिथांमोना बृहत्तर भेरगावनि सार्थ'हा बेखौ बिसोर हगारनाय जादों गोबां रायजो राजानि हाफोरखौ हगारनो नागिरा बिथांमोननिसिम मा खावलायगोन दा बिथांमोनखौ आं खावलायनाय जादों जाहाथे बिथांमोना जिहेतु बेयाव फालांगिरि खालामनाय दङ दा बिथांमोननि भबिष्यतनि बिजनेसखौ फुवारनो थाखाय मोजां खालामनो थाखाय डेभेलप खालामनो थाखाय गावसोरनो हगारनांगोन मानो होनोब्ला मोनसे टाउन जानो थांगासिनो दङ बे टाउनाव बिथांमोनानो बिजनेस खालामगोन गतिके बिथांमोननि भबिष्यत मोजांनि थाखायनो बिथांमोना हगारनाया जोङो लुबैदों बिथांमोना जाहाथे जोंखौ हेफाजाब होयो सहजुग खालामो बिनिखाय आं बिथांमोननिसिम अनुरद थाबाय जाहाथे बिथांमोना जोंखौ हेफाजाब होयो आरो भबिष्यते बे लामाफोरखौ माने फुवारनो लायनो हायोबा होमबानिया बहुत मोजां जागोन होननानै जों सानदों नंगौ दिनै जों मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन गोबां बोसोरनिफ्राय नैबे भेरगाव टु टंला लामा दा बेखौ जोङो मोननो थाखाय गोबां नाजादोंमोन आरो दिनै आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे आसामाला मोनसे लामा जिहेतु मोननो हादों आरो बेखौनो नोजोर होनानै जोंनि भेरगाव ओनसोलनि डेभेलपमेन्ट कमिटिजों लोगोसे गुबुन गुबुन दल संगठनफोरा माने भेरगावनि मोनसे बृहत्तर माने जौगाखांनि सार्थ'आव दिनै माने लामाखौ फुवारनो थाखाय माने ड्रेन सिस्टेम खालामनो आरो पार्किंनि थाखाय भबिष्यत भेरगावआ मोनसे मोजां टाउन जानाय सिस्टेमखौ नायनानै दा नैबे मोनसे खामानिखौ दिनै मावगासिनो दङ आरो बेवहाय जोंनि भेरगाव आनसलिकनि नैबे माने अफिसनि लांगोनासिम मोनसे ड्रेननि बेबस्था खालामनो नागिरदों बेयाव जोंनि मावखुलियाबो एसे माने हाया हाबसनदों खिन्थु बेवहाय जोंहा जेबो अजद गैया जिहेतु जोङो भेरगाव ओनसोलखौ बा भेरगाव टाउनखौ मोनसे जौगानायनि थाखाय सिन्था खालामगासिनो दङ दा बेयाव जोंनि एसे हाबनाया जेबो बेयाव खुथि जाया आरो लोगोसे जोङो नैबेखौ खावलायगोन जे भेरगाव ओनसोलाव गोबां सुबुंनि हयथ' बेबायदि हा दङ लामा सेराव सोरनियाबा हयथ' दखान न'आ बायनो हागौ दा बेजों जाहाथे दखाननि बा हानि मालिकफ्रा जेबो अजद खालामा बेहेतु जोङो भबिष्यतनि थाखाय सिन्था खालामनाय जादों मोजां मोनसे टाउन खालामनो थाखाय बे लेखायै जाय बिथांमोननि हा जाय बिथांमोननि दखानफोर दङ जाहाथे बिथांमोना जुदि बायोब्लाबो जेबो अजद जाहाथे खालामा बानायनो थाखाय सुबिदाखौ होनांगौ बेखायनो आङो बिथांमोनखौबो खावलायदों जोंहा मोनसे माने साब डिभिजन हिसाबै भेरगावआ भबिष्यतआव मोजां मोनसे टाउन जागोन जोंहा मोनसे फोथायनाय दङ बे लेखायैनो जाहाथे बयबो बेवहाय कअपारेट खालामलायगोन बेखौनो खावलायबाय আমি ইয়াৰ भेरगाव অঞ্চলৰ যিহেতু মহকুমা ওদালগুৰি জিলাৰ মহকুমা সদৰ সেইকাৰণে भेरगाव অঞ্চলৰ ইতিমধ্যে পথৰ ৰাস্তা বনোৱা কাম আৰম্ভ হৈ গৈছে গতিকে भेरगावখন অদূৰ ভৱিষ্যতে এখন নতুন भेरगाव বনাবৰ কাৰণে আমি আহল বহলকৈ যাতে আমি भेरगावৰ টাউনৰ যিখিনি নেকি মাটি সেইখিনি আমি ৰাখিবৰ কাৰণে আমি চেষ্টা কৰিছোঁ যাতে খুব সৰ্বাংগ সুন্দৰ এখন ধুনীয়া এখন নগৰ আমি গঢ় দিব পাৰোঁ भेरगावখন গতিকে সেইটোৱেই লক্ষ্য ৰাখি আমি এই ৰাস্তাৰ পৰাই মোটামুটি আমি বহু 40 ফুট আমি মাটি লৈছোঁ অলৰেডি গতিকে এই भेरगाव টাউনত থকা যিবিলাক দোকান আছে এই দোকানবিলাক যেহেতু চৰকাৰী মাটিত পৰি গৈছে তেওঁলোকক আমি অনুৰোধ কৰিছোঁ ইয়াৰ দল সংগঠনে ইয়াৰ উন্নয়ন সমিতিয়ে ইয়াত আমাৰ জাতীয় সংগঠনবিলাকে আমি একেলগ হৈ এই কামখিনি কৰিবৰ কাৰণে আগবাঢ়িছোঁ যাতে অদূৰ ভৱিষ্যতে भेरगावখন অতি সুন্দৰ হয় भेरगावখন এখন নতুন भेरगाव হয় भेरगावখনৰ মানে যাতে আমি সুন্দৰকৈ বনাই ল'ব পাৰোঁ এই উদ্দেশ্য আগত ৰাখি আমি ইতিমধ্যে
আজি আপচু অফিচৰ পৰা আমি আৰম্ভ কৰিছোঁ। ইয়াৰ তেওঁলোকৰ বাৰাণ্ডাৰ সন্মুখৰ পৰাই গোটেই মাটিবিলাক গৈছে। ৰাভা ছাত্ৰ সন্থাৰ গোটেই মানে ৱাল চল ভাঙা যাব। কি হ'ব যিটো মানে এতিয়া আমি অলৰেডি স্পেচটোতো আমি ৰাখিছোঁ অলৰেডি, মানে ইয়াৰ পৰা ড্ৰেইন হ'ব। ড্ৰেইনৰ পৰা অকণমান থাকিব স্পেচ, পিছৰ পৰ্যায়ত আমি বাকী ভালকৈ আমি বহি মেলি চিন্তা কৰি এই কামখিনি কৰিবৰ কাৰণে আমি 100% চেষ্টা কৰিছোঁ। হ'ব। তথাপিও আমি ভেৰগাঁৱৰ যিখিনি দোকানী আছে, আমাৰ সৰু সুৰা যিখিনি দোকানী ইতিমধ্যে বিশৃংখলভাৱে বহি থকা যেন অনুভৱ হয়, দেখিলে গম পায়। গতিকে তেওঁলোকে আমাক সহযোগ কৰক যাতে ভেৰগাঁওখন আমি সুন্দৰকৈ বনাই ল'ব পাৰোঁ। কাৰণ এফচি অফিচৰো এই সন্মুখৰ মাটিখিনি তেওঁলোকৰ গ'ল। আমাৰ ভেৰগাঁও আঞ্চলিক আৰ্চৰ গোটেই ৱালবিলাক গুচি যাব। গতিকে সকলোৱে সহযোগ কৰোঁ আমি ধুনীয়াকৈ বনাবৰ কাৰণে, যাতে যি বনাওঁ একেবাৰে ভালকৈ আমি বনাই লওঁ। পিছৰ পৰ্যায়ত আৰু যাতে আমি ডাঙৰ ডাঙৰ ৱাল হ'লে, বিল্ডিং হ'লে যাতে ভাঙিব লগা নহয়। সেইকাৰণে এতিয়াই এই প্ৰচেষ্টাখিনি আমি দল সংগঠনলৈকে আমি হাতত লৈছোঁ।